लांबाय ना ससे दे नोंसोर थिखोना लासो दानिया दे जानजायाव दे खेबबा सालिबानो जाबाय मटर रायबा खेबबा सालि मटर रायबाय सालिनांगोन नामा थैनाय सुबुं मटर रायगोन बेसेबा गोलाव नार्जारि दिनै जों नोंखौ गायगियाथिफोरा बोथ्रोदनोसै नोंनि न'खरनिफ्राय नोंखौ सखानाव लांनोसै नोंखौ नायाखै नङा थियाखै नङा नोंबा मा जानानै थैखो मिथिना मोनलिया न'खरनिया सेस्था खालामदोंमोन नोंखौ मेडिकेलाव लांना नङाबा मा बेमारजों थैखो ना नोंनि आवैसो ना मासो जों बेखौ सानस'ना मोनासै दा नोंनि भेनखौ जोङो लांनोसै नोंनि गोथै सहखौ जों बोखारना लांनोसै नोङो जुदि मायबाफोर न'खराव आखा दंमोनबाबो नों बेखौ गारनांसिगोन नों दिनैनिफ्राय जों नोंखौ मुनिसनिफ्राय गोजानाव बोखारना दोनैना नों जाहाथे नों जेराव जायगा मोनो बेयावनो थाहैदो नों मा जाना दङ जों बेखौ मिथिस'नानै मोना नों मा जाहैगोन जों बेखौबो सानस'नानै मोना बेखायनो नोंखौ जों बोखारनोसै न'निफ्राय बेहाय माबा दाय दसि जानो हागौ निमाहा होदो न'खरनिफोराबो नोंखौ सेस्था खालामदोंमोन फाहामनो आरो नायनो हामथो होननानै नोंबा मा जाहोनो जालांनाय बेमारसो जादों ना उदैसो सादों ना लोमजादोंसोमोन ना मिथिस'नानै मोनासै बेखायनो नोंखौ न'खरनिफोरानो हरनाय नोंनो जानाय लोंनाय दौनानै नोंखौ जों बिदाय होबाय जोंलाय रोंनायखायलाय मा गाबज्रिनो मा बुंबावनो बेखिनिखौनो बुंनानै नोंखौ जों बिदाय होबाय दे दहाय जै आफा बोराइ जै आफा सिमा गोसाइनि जै आफा रबंलावरिनि जै आफा नुवासारिनि जै आफा Ready? Tunai wan lah kai. Tunai lah kai. Mana soal?